rumbaika aro paiman jak pajak chini media tapuk sama tai tini care sal ni bagai chini sara Tripura basino jotono dosa boy ne hoite bantri to nai sang care ni laina khulum layo tini sung press meet khaimani karano kha chini Bharat Rashtroni Rashtrapati chini mukjak Shanghai borok जनजाति भारतनि इतिहास पहिला बुरै उंगै राष्ट्रपति मा बागै जों बन बेलाय खा हामथाय खुलमं याबार बिनि लगे जों चीनी भारत राष्ट्रनि प्रधानमंत्री ताई चीनी केंद्रनि स्वराष्ट्र मंत्री नबो जों बेलायखाय खा हाममाया परक ताई खुलमं माया परक तामो हमले बरक जोंनो चीनी माहाय तलक लाइजाक बरक बा जों हाय जनजाति बरक न साखाति सामा बागै ओंखाय जों दिनै प्रेस मिट खामानि कारनखा चीनी त्रिपुरासानि रीति रायदा तंमं चामं रकनो तै बरक अनेक राजनीति एबा पलिटिकल वाय थांनानै बा पलिटिकल दिगि थांजाक तंमनि आबन हयते रखानि बागै जों चीनी रीति रायदा तंमं तैमं हुकुमनो बसगाङाव लांनायनि बागै तामो हमले जों चीनी विगत भारत स्वाधीन बा जों गणतंत्र हाबनायनि परे चीनी बरक बेलाय अराय पराय अंखा अराय पराय अंनानि लामा एकमात्र चीनी सामाजिक रीति रायदातै जों चीनी संस्कार न सोंख्लांनाय दासिमावबो जों किसा आलोचना खालायगा जे चीनी दाबो समाजनि बरक जेबाबे ड्राग्स जावै चीनी समाजाव अराय पराय नां दंखा आबो बायदि जों सुद्रिनाय साबन साखाय हामनाय आबनो जों जाय खायनानि बागै हिगाय चीनी जत चीनी त्रिपुरासाराव अ सामाजिक बागै रीति रायदाव चीनी अ केयार गोथार गुबै नरिवै चीनी प्रत्येक जानि आमसायो जानि गामिव जों मयखाय गामि चौधरी खावै गामिनि लोगोनि माध्यमे चीनी आमति लामा हामिया थांनाय रंनो बुजिरिवै जाय खेति सारनानै आबो चीनी सामाजिक बा चीनी त्रिपुर क्षत्रिय समाज बा चीनी हदानि समाज बा चीनी त्रिपुर सामं खायथाय गलायाबो जों खायना नांनाय जों जुदि अपना चीनी दायित्व नावै जों जुदि खालाया हांखाय चीनी जे भबिष्यत चीनी जे चरायरक उपलब्ध खालायनाय एवं चीनी शिक्षा दीक्षा दिग दिया जों उपलब्ध खालायनाय आबनो तिसनान बागै फायदि जों जतननो कबगो साग बागसा खालायो चीनी आदर्श नीति रायदा रीति रायदानो आगिनि हायखाय जाय खेति सालायनायनि बागै जों त्रिपुर क्षत्रिय समाजनि तरफ थेके जत चीनी हदखरा बा चीनी राय बा चीनी चौधरी जतननो कबगो जों हानजा खालायो सामं खालायनायनि बागै आबन परे दङ जों चीनी बसगां थानाय जे चीनी खारचिव सुमुखा जे चीनी खारचिनो तै अनेक किसु अनेक समालोचना खालायगा बा आलोचना खालायगा आबनो जों जाय खेति सानायनि बागै चीनी जत त्रिपुरासा बा जत त्रिपुराबासि आरो जों दायित्व बा सामं नै जों सामं खालायना नांनाय तामो हमले चीनी त्रिपुरा राज्यनि अस्तित्व से चीनी खारची मुताय बा चीनी मुताय चिब्री अ मुताय चिब्री सारा चीनी त्रिपुरानि अस्तित्व बा चीनी त्रिपुरानि परिचय बुंनाय आ कारनैनो जों जत त्रिपुरासानाव क्षत्रिय समाजजोंबो कबगो फायदि चीनिया खारची नबो चीनी बसर बुरुम पालायलायनानै एवं खारची पायखाना चीनी केयार लायनानै अ केयार लायनानै नथै बा आं जत चीनी हदखरा बा चीनी चौधरी पारानि रुवाजा जतनो कबगनाय जाते जों अ केयार नरुगै थांसावनानै बा चीनी गामि रागनानै बाहाय रागनानै हिमालय चीनी गभर्नमेंट हयतेसे छुट्टी रिजागै दं जे केयार मताय हिनै ओंखाय जों चीनी अ केयार न अन्न दिन रियावै जे दिन गभर्नमेंट स्वीकृति रेखा बा गभर्नमेंट मान्यता रेखा
मान्यतानि माध्यमे जों जत लुकु बाजावै जुदि जों जोंनि केयार गोथार नरि लायखांखाय जों जावनो हनै चंग तामो हमले केयार रिखांखाय जोंनि पारा गामि जत गाहाम हामानि हयते रखांगो जोंनि जे दशा शतानि हयते जों यगो आ कारणे जों जत हदा बा जत जोंनि बंशरमो कयनाय जों बोसगांनि बोसोरनि सिमि प्रत्येक गामि बा जानि जा गामि जानि आमसायो जों केयारनि दोनो एकलगिदा केयार लाय मानो जों आबनो तुय वानसुगलायथाय एबं बोसगांगो जों आबनो तुय बेटा जत उबो खालायलायनाय सेमिनार खालायलायनाय सेमिनारनि माध्यमे जे जोंनि 184 जना राजा जे सिङाव खालाङै थांनानै जोंनि रीति रायदा जोंनि आमा त्रिपुरेश्वरी जोंनि दुर्गाबारि जोंनि माइलुमा खुलुमा जेटा लक्ष्मीनारायण बारि जोंनि जे मोदाय थांबाय माने मोदायनावबो जों जाय जायखाय जायजा जोंनि याक्तै बा जोंनि त्रिपुरासानि याक्तै जों मोदायरिवै जोंनि अस्तित्व बा जोंनि त्रिपुरानि अस्तित्व रक्षानि बागै जों सामखायलायनायनि बागै जों त्रिपुर क्षत्रिय समाजनि हंगै जतननो खाबाय एबं खुबाय गबगाव आबुनि लगे जोंनि ताबो बररक बाक्सा बाक्सा साइ दं जे बा अपप्रचार खाय दङ जे जों हिन्दु धर्म आबनो जों धर्मनि एगेन्स्ट जों सानानै थांया फैयाबा जों त्रिपुरासा जों सनातन जोंनि परम्परा दङ जोंनि 184 राजानि प्रमाण दङ आ प्रमाणनि माध्यमे जोंनि प्रत्येक मोदाय आटाय जे सोंरिलाय दं माने आबनो वानसुका हांगाय बा आबनो सठिक भाबे जों विचार विश्लेषण खालायगा हांगाय जों नुकजागो तामो जों बयबाय साजाबाबो जतन वानजनि मोदाय बुइनि मोदाय जोंनि जों हिन्दुया बा जों मोदायरिया होनो गारा आं साग्लायना मोजोङ जे जोंनि नुखुंग जे प्रत्येक नुखुंग जोंनि रंदक नक्सु दाय माइलुमा खुलुमा नक्सुमा तीन देवी दं माने जोंनि माइलुमा खुलुमा ताय नक्सुमा आरो कुनो मोदायनि रूप सिक्रि आबन प्रथानि जोंनि जों जे लामब्रावाथाव प्रिमानि जे आरो कुनो मोदायनि रूप क्रि तामुङै क्रि बर' जेफ्रु वानसुगै मूर्ति तागै मोदायरिनानि से वानसुगै मायाको आफ्रु जे जोंनि दाङै मा दाङै भाषण पूर्व पूर्वनि बर' हजार बছর आगे हजार बছর आगे जे जोंनि मोदाय दङ नै वाथै राजा न गरिया वास लामप्रा वाथ जोंनि महादेव मादेव जोंनि पालिमा जोंनि दै आमा हायख्लाय जों मोदायरि फै मानोना मोदायनि रूप बबा हायनाय बा मोदायनि मुंनि अर्थ सायमनाय आ मोदायनि रूप लिनानै बा मूर्ति तांनानै बर'नि वानसु मुंजो फायागो आफ्रु जे जों मोदायरि फैगोनखाय साबो सगा मोदायरि गना साबनि मोदायनो साबो फलो खालायगोना बा सोलोंगोना आबो जों वानसुताय आम बागैनो आं जोंनि त्रिपुराबासि जोंनि त्रिपुरासना जतन कहनाय जे जोंनि सनातन धर्म जोंनि परम्परा पालन खालायबाय खालायो तामो हमले जोंनि मातृ पितृ सारा जोंनि कुनो सामुं खायना थांबो जों आशीर्वाद जुदि करेंगे जों आरो सक्सेस खालामनाया आबनि बागैनो जोंनि परम्परा जोंनि 184 जना राजा सिङाव खालाङै थांमाने आ मोदायरावनो जों प्रत्येक नगर नगर खालायथाय एवं नुखुंनि मोदाय जों प्रत्येक नगर प्रत्येक मासो मायपानो बिसि नुयाखैबा 6 मासो बायसा जों खालायथाय नङाबो खालाया हांगाय जोंनि जे उन्नत ना दंमानि बा जों जेसे सागा खाना दंमानि गायमाय आंनाय ताम हमले जों मोदाय बंश मोदायनि आशीर्वाद मायासा जों सागा खालायमाया बा मोदायनि आशीर्वाद सारा जों बुथुगो जोंनि अर्थनैतिक जों सागा बुनिसाय सागाबो जों डेभलप खालायमाय आंनाय जों थानाय खाथियाव बन्नुखा जे त्रिपुर क्षत्रिय समाजनि मुङै जे ताकिसा वो खालायखा जों आबो किसु जोंनि शिक्षित महल जों त्रिपुर क्षत्रिय समाजनि माध्यमे जे मरक मेसेज होनाय ठीक जत गाहाम फैयाबा क्षत्रिय समाजाबो दंनै दंबा क्षत्रिय समाज गायनो दं ओमफ्राय आरो आं सानामो जोङो समाज तो कायसानो किन्तु बर' समाजनि मुङै संगठन बा पलिटिकल इश्यू खालायो जुदि बर' खालाय दंखाय आबो गावनि बेपार आबो जोंनि पारा आमसाय बा जोंनि गामिनि अख्रा चक्रा आबो बर' नायकलथुन समाज कोनो दिन गायनो समाज गायसानो
যে সমাজ চিনি তংমং তৈমং হুকুমং ও তিনটাनो তুই চিনি উদ্দেশ্য এবং চিনি পরম্পরা নারেंनानै आरो जों नुखा बुंनायाव सिजाक नंमानि जे दफानि दफाबाय दफानि बागै आबो अंखायथ' चिनि जे समाज संस्कार बा चिनि सामाजिक व्यवस्थाबो आबो खालाय आबो चिनि बजा खालायखा आबो बरक सिगा जेहेतु बरकनो सायमानाय फियाबा जों विगत महाराजा वीर विक्रम मानिको 1928 श्रमिक कलामानि यागुलो जों ताइसा आबनियो जे 2008 जरा राजा थैथामनि यागुलो ओ क्षत्रिय समाजनि कोनो चर्चा करि फियाबा 2008 संताइसा संसारलायखा महाराजा वीर विक्रम मानिकनि आदर्श नीति रायदानो जोंनि जाय जायखा वानसुक लायो जे महाराजा वीर विक्रम मानिक तामनि कारणे जोंनो त्रिपुर क्षत्रिय समाज खायखलांखा ओ महाराजा वीर विक्रम मानिक खायखलामानि जे रीति रायदानो तैनो चिनि त्रिपुर क्षत्रिय समाज खाजाक ताम हमले चिनि क्षत्रिय समाज बा क्षत्रियनि रायदावो जों नुखा तक्तै खोप्लामगेबो जों मथाय रिमाया पोल्ट्री तकबायबो जों मथाय रिमाया कुन जांख्याबो मथाय रिमाया माने तामा मथाय उसिउंया ताम हमले मथाय सेमासि जाया ओंखाय आ कारणे आं कयना मोसुगो जे बर' रक आमहाय बुइनि बंश बा चिनि क्षत्रिय जाद्रक बाय गोदालै जेनि रीति रायदाव करै कुनो आदर्श नीति करै आबरक बाय ता पाइजाक दी बा आबरक बाय चिनि तमानाय विभ्रांतता खालायजाक दी क्षत्रिय समाज महाराजा वीर विक्रम मानिकनि रीति रायदा जे बेबे खायखलांखा आमायकेनो जों चिनि त्रिपुर क्षत्रिय समाज जों खालाय दङ आरो कुनो राजनीति बा कुनो पलिटिकल बाय इनभल्व बा पलिटिकल बाय इनफ्लुएंस खायजायासो जों चिनि रायदाबो जों सोलिनाय केबो जोंनो सायमानो जे पलिटिकल बाय गोदान जायगाय जा आबो चिनि सामं बा जों जे खालाय दङमानि आबो लखांखाय चिनि बर' रक आइन अटोमेटिक सायमाना कारण विगत चिनि COVID-19 उनफोराव चिनि प्राय जों 5000 खासा फेमिलिनो जों माइरं माइखारिखा आबुनि बरेबो जों दाबो चिनि क्षत्रिय समाजनि माध्यमे चिनि दुना हांकर आरो जों फ्री भाबे बरक जे क्रि बरनो नायो वा तो पुरा मागनारि दं आबुनि बरेबो जों प्रशासननि माध्यमे प्रशासननो जों अफिस लाइसुय चिनि जारा बेकार जुबक अटो चालनाय बरनोबो जों अटो पारमिट रिखा प्राय जों आरो रिखा 77 प्लास ताकलाय ताइसारि उखा 22 जना माने प्राय 90-100 खासा जों अटो पारमिट बा सुदुर पारमिट बनाय रिखा ताम हमले जों चिनि तिप्रासानो बाहायकै चिनि गाहाम गोरों बयनिसाय बुनि जेबाबे व्यवसा खाय दं सायबाबे व्यवसा बानिज्य जों तिप्रासानो जुग खालाय मानसि माबो नायो एबं आबन सामखाय दङ आबनि परे जों चिनि त्रिपुर क्षत्रिय समाजनि माध्यमे जों चिनि पारा आमचायाव जों पुरा गामियाव जों चौधरी खाय दङ चौधरी जों बरना डिसिप्लिन जों फुलुगयो किन्तु गामिनि चौधरी रकनो बा गामिनि बर' रकनो चौधरी खालायो गामिनि चौधरी खामानि परे साबो आ चौधरीनि रीति रायदा बाहायके दंनाय बाहायके जानाय जों आबाबो चिनि समाज जों एवारनेस खालायदों चिनि हास्ते त्रिपुरानि जत चिनि त्रिपुरा सबसमय नकुरनो कुयानो आनि कुरुम बे खापुखौ दिनै चिनि प्रेस मिट खालायमानि मूल उद्देश्य याखैबा स्राय जे गावबा चिनि जेनेरेल सेक्रेटारि सायख'नायखा दिनै खालायमानि कायसानो कारण जे सरकारनि तै दुलमाबाय चिनि त्रिपुरा राज्योआव चिनि जे रीति रायदा केयर मताय कि सरकार से ओ केयर मताय न कैसा दिन तारीख घोषणा खायरिखा खायबा अफिस स्कूल आदाলত जतना दिन बंद होनेबा कैसे अबनो जे चिनि जे क्षत्रिय समाजनि बिसिंति नायो चिनि चौधरी रक मयाल कारबारि हांकर ते चिनि क्षत्रिय समाज बादिबो चिनि त्रिपुरा सारनि बिसिङाव गोबां दाल बिदाल
hoda tui yakni tongnai rok tongo okra chakra rok no hoda ni okra rok no koinai oba hai salchoni salono chung chini o riti raida rok no chung care khlai mankhai belai khai janai te kaisa sana musungo jeta chini taisungo general secretary samani kaisa no aro example era musungo je বিভিন্ন ধরনের বড় ফাইনাই जोंनो অব চিনিয়া অব বনিসি जों বনিসি স্রঙ্গু অব হাইরকনি যে দাবু মানিলাই দंगारो बिसुङो চিনি बिसुङो যে बुल तथ्य याखेबा चाया लामा साइ बुजोइ लांगारो अजा काइसन एग्जांपल इना मुसुङो नाइनादि खुवाइ हाइ जागाव काइसा आमपुरा नैयाबो जों साइमनो जतन खुवाइ आमपुरा दाबुनि हयते प्राय 105 বছর बिसि सिगाङा जागाव काइसा খুব কতরমা লিডার চিনি ত্রিপুরা রাজ্যনি বিনি বুমুং দশরথ দেব जों अबरनो बिनि बुमुंनो वानसुक आंखै गोबांमा वानसुक थाइबा गोबांमा गुबैया जागा अंखरि फैनाय बिनि मा बाय बिनि फा बिनि बुमा बाय बिनि बुफा आ जरारगो खूब परासुना खायजा गया जों साइमन दाबुनि हयते 105 বছর सिगां सावर बोसोर परिजाव दङ चिनि बरनो बिजु हाइफाना बिनि मा बाय बिनि बुफा बाहायकै बिनि बुमुं दशरथ देव थारका तारमाने जोङो जे रामायण दंनि जे गुबै मुतायातनो दै दंनाय अबर बैचिनि जा दक्षिणी बंशर अ मुताय रबय दं जों गोदाल जा हायाखे अ जरारबो बाहायखे बाय आंनि साख जाबाय बे जराय खानानि जतन न तिनि जों जे तिनि गोथार साल तिनि न सालके तो के फुजा अनो तिनि जों तिनि आसक लागा ताय प्रेस मिटसिनि जनरल सेक्रेटारि साइ खाना तो फनो आं ता कैसा कक साना बुसुंगो बिसेस खायले सिनि यंग स्टार बा ताबुं जे जेनेरेशन योर दगै बागै बेलाय हामिया नुकजालि दंगो बिसेस खालाय इंगे ओ जे ड्राग्स एडिक्ट्स इंगिने एकबारे पाराम सायम हाय नुकजालि दंगो किन्तु जों अमनो बाहायके मोथांनाय पलिटिशियान लोगो साव गोबां बर' नाम मोथांना नांनाय हिसाव किन्तु मोथागै माया ताङै माया माले पलिटिशियान रबर बंनि फाइदेन बागै साइथानानो किन्तु मोथांना थांगांगे सिनि समाज से नांगौ जिनि जे आगिनि जे रितिरा जे खायखालांमानि चौधरी प्रथा अ प्रथानो जों सामु फनांगे अब जों आराम के इजिके जोंनो मोथांनानि सिनि चान्स दं बिसि तामनि हमाले जों नायदि सिनि आगिनि जे चौधरी प्रथा आगि जे বিশেষ করে 20 বছর আগে 25 বছর আগে ड्राग्स रक्सायनाय जे एड्स रोग हामिया जे गुबुलि दंमोन आम हेरब नुकजागिया आ समय किन्तु आफ्रु आमतै चायनि कारण सिनि आफ्रु थारक आफ्रु तासा मानि दंगो इनके ताब मॉडर्न जेनेरेशन फाइनाय बरक किन्तु मॉडर्न शिक्षानाय फैयो किन्तु समाज तो मानियानो बागै विशेष खायनाय आम हाके नुकजागो इनके सिनि चौधरी प्रथा बा सिनि आ प्रथा बायके तामके अब जों मोथांमानाय आं मानसुमानके हाय नायदि सिनि पाराव चौधरी प्रथा बंतै पारा फां पारानि जत्तनि पारा खानाय बनके पारा फां होनो एरपरे पारा फांनो खाओ चौधरीनि आन्दाराव दंगो खानदल कारबारि इनके अमाहाय जत पारानो से खाजाक दंके तब कायसा पारानि बर कासे पाराव फाइने गुवाहामिया सामुं फनांगा रोंपाइया इनके बो अलरेडी चौधरी नो जों जे चौधरी पाराव दङ आमनो जों इनफरमेशन रि खांगे नो नों पारां बर कम हाय हामिया सामुं फाइ दंगा इनके नो अम हाके नो जों आबो खानदल दङ खान पारानि जे खानदल दङ बर नो रमैनै थिक खलायरि मन आबो कुन बेपारिया आबो नो जों मर्डान नो तो बिसि हामजागो नो आंबो हामजागो किन्तु मर्डान नो तो हामजागो जोंनि आगि जे जोंनो क्लान खांमानि आबोनो जों फलो खालायनो दरकार दाबो जों बेलायसे दरकार सिनि 184 जना राजा ब्रकटा मुसुनो फुंगलांखाबा जों मोटाय आटाय अबनो सिनि परम्परा जेमन सिनि जे 14 देवता मन्दिर आबो किन्तु 184 जना जे राजा लपाय पाइमानि आबो कारण दङ तामनि आ मोटायनो पुजि खांके जों जीवनखौ साहारिया ये अमाहाय इनके अब तो सिनि राजा रक बेबनो जों फुनुगुन खालामो के जोंसे आबोनो सिनिया रोंगिया इनके ताबो दंगो दुर्गाबारि सिनि आबो सिनि
chini raja se kailang bule abo to gan gotongo ge chini je chakrok ma je sobi mora mani abo sabba abo chini raja ram khai kalang khable ge tabo wansabo songrok no durga puja ge বাংলাদেশের শ্রেষ্ঠ উৎসব কিন্তু বংনি তামকি ব্রক শ্রেষ্ঠ হংকা সিনি মতানো সং পালায়াन bagui kahamke palayaan bagui abo aste aste borok ulok se phayo ulok phaimen pore borok kahamke palai ke ulok borok haing jakata nge borok se bisi palai tongke borok no tabo majority tongma ba borok no okda শ্রেষ্ঠ আসল ke sung je seri thangke sini laibong mane seri thangke obo sini mangse এক সময় বড় মূর্তি খালাইনি সব কসে আইডিয়া সে করে আ সময় সং অপূজারা খাইতং আবনো আং কয়না বুসু চিনি যে ইয়ং জেনারেশন দङ সিনি আগিনি যে রীতি রাইজে নাম সং খুলুমা খালাইনাय হায়সরা সং উপায় করে আরো সিনি উপায় দङ কে আসুকসাই সিকুনসাইনি মেসেজ আসংনো সাইনানি ককনো হরম থাকা রামনি বিনি বুফা একাই হাইন চিনি যে ক্ষতির সমাজে যে নাইকলমু বা যে ওয়ানসুমু जों बर'नावनो मेसेज होनां बुं जे जोंनि तांमुं दैमुं दैखुमुं तांमुं माने जों जे तां माने दैमुंखे जों जेटा दैना नां माने चिनि पूर्वपुरुष नि हयते चिचि बरा रासै दांगाय मा दांगाय फानोते जे दै फाइमेन ओ दै फाइमेरनो जों दै नारनानै ते ताबुनि जे सिक्ला चालायरो टं धरेरो जों बंनो सानानै याखायबा बिरनानै जे चिनि दैमुं अबसि हुकुमु चिनि जे गोमाय थांमाय माने चिनि जे रीति रायदा प्रथा गामिनि चिनि जे थांजाखे दंमानि गामि रग चौगिरिनि बिसिंथि नायकल जागाय दंमानि मयालनि बिसिंथि नायकल जाग दंमानि हांकुनि बिसिंथि नायकल जाग दंमानि चिनि बिसिङाव बिचार बेबस्था केउ बाय जदि कोनो जागाति फानो वालाय मुंखा बा दिनै এই তামহিনানি রাবার বাগানো दै ফানো বা সম্পত্তি ধন সম্পত্তি दै ফানো वालाय मुरंखा आगिनि जरा रग चिनि महाराजा राजा रंनि आमारग বিচার ব্যবস্থা चिनिओ कामिनि যারা খান্ডালনি ময়ালনি हांकरनि ते कामिनि चौधरी बनि बिसिङाव चिनि বিচার ব্যবস্থা लायो हाइया जे ताबुनि हाइजेयावबो कुटो थाना नांनाय थाना नांनाय बा कोनो राजनीतिनि बदलनि पार्टी अफिस थाना नांनाय अबो हाइरो खाय चिनि बिसिङाव বিচার ব্যবস্থা दंमाया एके जों मेसेज होना बुङो चिनि जे त्रिपुर क्षत्रिय समाज चिनिओ सामाजिक संगठननि बिसिंथि जे जों असामुनो से जों दाङै दङ ते असामुनो जों दाङै थाना नांनाय चिनि सिक्ला चालायते आनि सागबाय आपनानसाय कुरु आनसाय अकरानो जों मोनो मेसेज होना बुङो तो ओसोसा साइन जतनो तेसा हायनो खुलुमु यापरि दिनैनि असम मथाका जतनो